मोखों आवो ताकलाय सिथुं जोंनि बुबा गोरानि इमान दैनि मोखां सिथुं जोंनि बुबा गोरानि मोखों आवो ताकलाय सिथुं जोंनि बुबा गोरानि इमान दैनि मोखां सिथुं जोंनाव भालोय जानाय रं दागदिल गमरै खांगा जोंनाव थोङै दांनाय रं दफानि सोरांल नांगा जोंनि बुबा गोरानि मोखों बुबा गोरा आयु लथों आयु लथों बुबा गोरा आयु लथों ग्रेटा ट्रिपलेन मारनाय ग्रेटा ट्रिपलेन मारनाय आयके चोबा चलेनाय आयके चोबा चलेनाय दिप्रासा आयु लथों दिप्रासा आयु लथों दिनै माथाय न मारनाय दिनै माथाय न मारनाय आयके चोबा चलेनाय थोंरों बेदेगो प्रथम नेने फार्स्ट टाइम जे याप्रि रे माने नों बुस बमा हाइमा दं थोंरों बेदेगो खोटालियां आंनि एक्सपिरियेन्स पलिटिक्स बाय 5-6 बोसोर दङ बाट फिल्ड अफ ग्राउन्ड फर द फर्स्ट टाइम इन दिस इयार आं फायो खाखायो आं गवाग्रानि कैंडिडेट इंगै फाया बिनि मेसेंजर इंगै फायो चिनि बरक चिनि तिप्रासारक थानसानो भोट दवानो चेंज नो भोट दवानो तिप्रानो भोट दवानो बुसुक जरा आसा दं जे कन्स्टिट्युएन्सि खोप्लायं नायहैनाय नों जों 100% खोप्लायं नायहैनो आसा खायो बिकज ताबुक जतन सि दङ रिजनल पार्टी न खायसा तिप्राव चिनि तिप्रा मथा नेशनल पार्टी बैकमन खायगा नेशनल पार्टी बाय बैकमन बित्रे खायजाका बार खायजाका आईपीएफटी खायजाका ताई आगि तंनाय प्रिवियस आबरबो खायजाका ताबुक आसा खायो ताई जों खायजाग्लाक बुवाग्रानि बेनार